माने आं बिराद जारला खस्थ'आव गोग्लैसोनानै दङ। बे 3.5 बोसोरानो जाबाय। बे सावगारियाव नुनाय सुबुंनि मुङा दैथुन बसुमतारी। गोलाव बोसोर दैथुन बसुमतारीया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दङ। सावगारियाव नुनाय दैथुन बसुमतारीया क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय खुमगुरि गामिनि। दैथुन बसुमतारीहा गावनि आंगो बिसिजों लोगोसे 15 बोसोर बैसोनि आरो 8 बोसोर बैसोनि सानै फिसाजो दङ। 3.5 बोसोरानो जाबाय। नखराव रांनि आंखालाव गोग्लैनायलाय दैथुन बसुमतारीखौ मोजां देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो हायाखै होनना दैथुन बसुमतारीनि आंगो बिसि सोदोमस्रि बसुमतारीया फोरमायदों। बिनिखायनो दैथुन बसुमतारीखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि आंखालाव गोग्लैनायलाय बिसि सोदोमस्रि बसुमतारीया रायजो राजानिफ्राय जा एसे हायो अनसुंथाय हास्थायदों। खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम। इउटुब चेनेलाव आं रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैनानै फैनाय जादों। माने आं बिराद जारला खस्थ'आव गोग्लैसोनानै दङ। आंनि फिसाइया प्रेसार स्ट्रक जानानै 3.5 बोसोरानो जाबाय। गावनि जा खामायदों बेखौ गावनि सिकित्सायावनो फोजोबजोबनाय जाबाय आरो फिसा सानै दङ। नैबे आंनि फिसाजोआ 4 बोसोरल'मोन। बिराद खस्थ' फिसाफोरखौ फोरोंनो आरो मानसिखौबो सिकित्सा खालामनो हायासै फैसा थाखानि आंखालनि थाखायनो। बिनि थाखायनो आं रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैयो। रायजो राजाफ्रा अननानै आंखौ एसे एनै थाइसे थाइनै हेफाजाब हरो, जाहाथे आंनि फिसाया मोजाङै मोजां हामफिनो बा एसे एनै थाबायनो हायो फिसाफोर देरसान्दियाव। लेखा फरायनायावबो बिराद खस्थ' जारला जानानै फैबाय, फिसाफोरखौ न'खर सालायनायावबो। बिनि थाखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरो एसे एनै अननानै आंनो अनसुंथाइ हरो। प्रेसार स्ट्रक जानायाव ओरै नङा ओरै आगोल समाव जा एसे थाखा दङमोन बेजों लांबाबो मोजां खालामनो हायासै। दा फैसा थाखानि आंखालावनो आं ओरैनो दोननांगौ जानानै फैबाय। आंनि फिसाइखौ बेसे बोसोरसो जाखो? 3.5 बोसोरानो जाबाय आरो। मोजां समाव एसे एनै खामायदोंमोन, बेफोर थाखा फैसाफोरा सेस थांस्रांजोब्बाय गावनि बेमार सिकित्सा खालायनायावनो। दिनैहाय आङो बिराद जारलायाव गोग्लैनानै दङ। आंहा फिसा सानै दङ आरो नैबे आंनि फिसाजोआ जेब्ला बिफाया गोब्राब जोखोम जादोंमोन होमब्ला 4 बोसोरल'मोन। बिसोरखौ लेखा फोरोंनो बा फिसाइखौ सिकित्सा लाफिननो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैयो आरो रायजो राजाफ्रा अननानै आंनो अनसुंथाइ हरो एसे, आरो गेदेमाफोराबो एसे अनहरो जा एसे हायो। बिनि थाखाय आङो आर'ज गाबनाय जायो। आरो आथिखालनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला बिथांनिसिम मा खावलायनो? हाग्रामा महिलारि सारनिसिमबो आङो अनसुंथाइ लुबैयो एसे, जाहाथे अननानै आंनो अनसुंथाइ हरो। बिनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। न'खर सालायनो बा फिसाइखौ सिकित्सा खालामनो थाखाय आरो न'खराबो बिराद जारला जानानै फैबाय नालाय। सिगाङाव बबेयाव देखायहैया? सिगाङाव फार्स्टआव आङो क'क्राझाराव लांग्रोदोंमोन। क'क्राझाराव हायैनि थाखाय रेफार खालामनाय जादों।
सिलिगुरियाव लांबाय बिदिनो 27 दिन दोनहैदों आरो 27 दिन दोनहैनायनि उनावबो मोजां जाफैयाखै आरो सेस्था खालामदोंमोन जा एसे फैसा थाखा दंमोन बेजों थेवबो मोजां खालामनो हायासै फैसा थाखानि आंखालावनो आंनि फिसायखौ मोजां खालामनो हायाखै आरो बेनि थाखायनो आङो अनसुंथाइ बिनाय जाबाय आरो गेदेमाफोरनिसिम जाथिफोरनिसिम रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनोब्ला फिसायखौहाय लांफिननायनि माबा रायजो राजाफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा आङो फिसायखौ लांफिनगोन आरो सिकित्सा खालायफिनगोन गथ'फ्रा बेसे क्लासाव फरायो देरसिना दा 10 आव मोनबाय ओमफ्राय नैबे उन्दैसिना 3 आव फिसाया बेसेबां बोसोरनिफ्राय बेफोरबायदि गोब्राब बेराम जानानै 3.5 बोसोरानो जाबाय थाबायनो हायाना थाबायनोबो हाया रायज्लायनोबो हाया आरो आखाइया गासिबो फारसेथिंनो टटेलि थैजोबनाय आरो दा रायजो राजाफोरनिफ्राय जि अनसुंथाइ मोनो बेखौ रायजो राजानिफ्राय बेखौ माबायदिहाय मोनजानो लुबैयो जे एकाउन्ट नाम्बार मबाइल नाम्बार एकाउन्ट नाम्बार होनायाव हरबानो जाबाय QR क'डबो होनाय जादों आरो आंनि फिसायखौ बे 3.5 बोसोरसिमाव आङो नायैनो जेनेबा फैसा एसे थाखा फैसा मोनो बेखौबो नायनानैनो माखासे प्रपार्टिफोरखौबो फाननांगौ जानानै फैबाय दिनै गैयाखौनो होनजायो आरो आङो